फारियै मोननै पर्टेल निउस बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननिसिम गिबियाव आंनि साबायखरखौ बावदों। जोङो थांनाय मैयानिफ्राय कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालियाव जथुम्माजों लोगोसे बागु सनाथि मायथाइ फालिनाय जे हाबाफारि बेजों लोगोसे कसारि समाज आरो हारिमुनि जे मोनब्रै आफादजों जे जथाइ बोसोरारि जथुम्मा बेखौ जों मैयानिफ्राय दिनैसिम जोङो जोबथि हाबाफारि बायदि जों खुंगासिनो दंमोन। जों बेयाव कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों थान्दै मेलनि गेजेरजों जों बेखौनो सावरायदों। इयुनाव जों बर' हारिखौ जों गेरेमसा मोनसे माहारि लानायनि मोनसे सिन्था सानस्रिखौ लानानैबो जों सावरायनाय जाहैदों आरो हारिनि गेजेराव मोनसे गुन गोनां सोलोंथाइखौ नोजोर होनानै शिक्षा दिक्षानि खेथ्रआव सोलोंथाइनि खेथ्रआव जाहाथे जोङो क्वालिटि इडुकेसनखौ मोनहोनो हायो नामा आरो होनो हायो नामा बिनि सायावबो जों गुवारै सावरायनाय जादों थान्दै मेलनि गेजेरजों। बिदिनो जोङो मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै जोङो गुवारै जोङो सावरायलांबाय थादों आरो बे मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मावफुंनायनि बेलायाव जोंनो खौसेथिनि गोनांथि जायो आरो बे खौसेथिखौ जों आवगायदेरनानै जोंनि जिल्ला बर' फरायसा आफादजों लोगोसे दख'रा बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जों खौसेनि गेजेरजों खामानि मावलांनायनि मोनसे जे मिशनफोर बे मिशनफोरखौ जे जोङो जे माखासे पलिसिसफोर बे पलिसिफोरखौ जों दिहुनलायनायनि मोनसे थांखिखौ लानाय जाहैदों। जों बेखौ इयुनाव पର୍ଯ୍यायक्रमै जों बेखौ मावलांबाय थागोन आरो बेजोंनो लोगोसे जोङो गासैखौबो जों गावनि आंगो होननानै जोङो बेयाव बजबनानै लानानै बा जोङो खौसेयै जों मावलांनो जोङो आवगायदों। खारन जोङो कार्बि आंलंआव थानाय बर'फ्रा थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय जोङो एसटि हिल्सनि जे मर्यादा बे मर्यादाखौ जों नागिरबोबाय थादों आरो बे मर्यादाखौ नागिरनायाव दिनैसिमबो जों कमप्रमाइस खालामाखै, इयुनावबो खालामनाय नङा। जेब्लानाखि मोना जों अब्लानिसिम जोङो जुजिनाय जोंनि डिमान्डस बे डिमान्डखौ जों जेब्लाबो फोथांना लाखिगोन। जोङो मोनहैजासिम जोङो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो आफादफोरानो जा मोनफ्रोमबो इन्टेलेक्सुवेलानो जा जों खौसेयैनो खामानि मावलांगोन आरो बिथांमोननि जे साजेसन बिथांमोननि जे बिथोन जों बेखौ जोङो एसे सानै हयै बिथांमोनजों जों सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि खामानिखौ जों मावलांनो थाखाय जों जेब्लाबो राजि। जों जेब्लाबो बिथांमोनखौ लानानै मावगोन। दहाय मानगोनां आफादगिरियाबो माखासे खोथाखौ बुंखांबाय, जोंनि टार्मसा जोब्बायमोन, नाथाय बेखौ 1 बोसोरनि थाखाय जोङो माइनर मोनसे रिसाबलनि गेजेरजों जों बेखौ 1 बोसोर एक्सटेनसन खालामनानै जाहैदों। खारनखौ जोङो दहाय मानगोनां आफादगिरिया बुंबाय। बाथ्राया बेनो जाबाय जोंनि मोनसे इउनिफर्मनि गोनांथि जादों दानि समाव। खारन कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों मोनसे माने बडि फर्मेशननि बेलायाव गोरोबलायै मोनसे माबाया जों गोलाव बोसोरनिफ्राय जाबोबाय थादोंमोन। बाथ्राया बेनो जे जिल्ला बर' फरायसा आफादाव जेब्लानाखि बिबानाव गगोन, बिबान गखांनायनि उनाव सासे जिल्लानि मावगिरि बिथाङा 1 बोसोरहालागै बबाव थागोन बबाव मागोन बेबायदिनो आफादनिफ्राय माने लासैनो आनजायलांनाय बायदि जायो। बेखौ मिरुआव दैथायहरनो थाखाय एसे जोंहा 1 बोसोर नेनांगौ गोनां जायो। बेखिनि गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै जाहाथे जिल्लानि बिबाननिफ्राय जाय गगोन बे बिथांखौ जाहाथे मिरुआव दैथायहरनांगौब्ला एसे इमिडियेट दैथायहरनो हायो नामा, बेखिनि नोजोर होनानै जोङो नर्मेल मोनसे रिचाबलनि गेजेरजों जोङो बेखिनि मोनसे थांखिखौ जों लाहैनाय जादों। जों आसा खालामो इयुनाव जोङो आनसलिक कमिटिफोरखौबो बिदि मोनसे इउनिफर्माव लाबोनो हागोन। जों बेखौ सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ पର୍ଯ୍यायक्रमै जों मावगोन होननानै जोङो मावनो हाथारगोन होननानै जों फोथायदों। बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि गासैबो मोजां मोनग्रा गासैबो नायगिरि साफ्रोमनिसिमबो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ जासिग्रोबाय। कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जथुम्मा फेब्रुवारि दाननि 2 आरो 3 खालार साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंनाय जाबाय। बेवहाय कार्बि आंलंनि गासै मोन 4 आफादा जथायै बे जथुम्माखौ खुंदों। फारियै दुलाराय बर' फरायसा हारिमु आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे कार्बि आंलं जिल्ला आइजो अनसाय आफाद आरो कार्बि आंलं जिल्ला कसारि समाज मोनब्रैजों जथायै खुंनाय जादों। मैया कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाया जानानै थांबाय। बे थान्दै जख'न्थायनि गेजेरजों गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखिफोरखौ लानानै सावरायनाय जादों। गोदानै जिल्ला हिसाबै बेबायदि गोदान मावथांखि लानाय बेबायदि जेबो जायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु मावथांखिफोर दं, जिखिनि मिशन्स आरो जिखिनि
मोनसे पलिसिसबो दं बेखौनो लानानै कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो मावलांनायनि थांखिखौ मैया आजावनानै लादों आरो दिनै नैथि सान हिसाबै नैथि साननि गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय दान्दिसे आगोलाव जानानै थांबाय बे फिरफिला बिरहोनायनि गेजेरजों जोङो बेखौनो अनसायनानै लानो हाबाय जे फैगोन समाव जिल्ला मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि डाइरेक्टिभ्स मोनसे जिखिनि बिथोन मोनसे हरगोन बेखिनिखौनो जोङो लानानै फैगोन समाव मावलांगोन। कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय टार्मिनेटिं इयारमोन नाथाय माखासे उसुबिदा माखासे समस्याखौ लानानै मैयाहाय थान्दै मेलनि गेजेरजों 1 बोसोर कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि टार्म्सखौ एक्सटेनसन खालामनाय जादों आरो बिनि गुबै जाहोन हिसाबै बेनो थांनाय गोबाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जथुम्मायनि गेजेरजों बे बाथ्राखौ सावरायबाय थादोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितखौ बिथा खालामनानै गासैबो जिल्लाफोरखौ मोनसे इउनिफर्म मोनसे टार्म्स खालामनायनि मोनसे बाथ्राखौ सावरायबाय थादोंमोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि टार्म्स बे टार्म्सआ 2 बोसोरनि थाखाय जायो थेवबो बेहाय मोनसे इउनिफर्मिटिया माब्लाबा जिल्लाफोरा आलादा आलादा जादोंमोन माब्लाबा सोरबा बोसोरसालिया जथुम्मा खुंदोंब्ला माब्लाबा सोरबा थान्दै जख'न्दाय खुंदों बेबायदि माने टार्म्सफोरा मिलायलायामोन। दा बेखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बोसोरारि टार्म्सजों मिलायनो थाखाय कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौबो खावलायनायलाय दा मैया थान्दै मेलनि गेजेरजों जोङो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु बोसोरनि टार्म्स बे टार्म्सखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों गोरोबनायनि थाखाय 3 बोसोर जों खालामना लादों थामहिनबा बोसोरसे जोङो एक्सटेनसन खालामनानै लानाय जादों। दा बेखिनिखौनो आजावनानै लादों आरो दिनै नैथि सान हिसाबै नैथि साननि गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय दान्दिसे आगोलाव जानानै थांबाय बे फिरफिला बिरहोनायनि गेजेरजों जोङो बेखौनो अनसायनानै लानो हाबाय जे फैगोन समाव जिल्ला मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि डाइरेक्टिभ्स मोनसे जिखिनि बिथोन मोनसे हरगोन बेखिनिखौनो जोङो लानानै फैगोन समाव मावलांगोन। कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय टार्मिनेटिं इयारमोन नाथाय माखासे उसुबिदा माखासे समस्याखौ लानानै मैयाहाय थान्दै मेलनि गेजेरजों 1 बोसोर कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि टार्म्सखौ एक्सटेनसन खालामनाय जादों आरो बिनि गुबै जाहोन हिसाबै बेनो थांनाय गोबाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जथुम्मायनि गेजेरजों बे बाथ्राखौ सावरायबाय थादोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितखौ बिथा खालामनानै गासैबो जिल्लाफोरखौ मोनसे इउनिफर्म मोनसे टार्म्स खालामनायनि मोनसे बाथ्राखौ सावरायबाय थादोंमोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि टार्म्स बे टार्म्सआ 2 बोसोरनि थाखाय जायो थेवबो बेहाय मोनसे इउनिफर्मिटिया माब्लाबा जिल्लाफोरा आलादा आलादा जादोंमोन माब्लाबा सोरबा बोसोरसालिया जथुम्मा खुंदोंब्ला माब्लाबा सोरबा थान्दै जख'न्दाय खुंदों बेबायदि माने टार्म्सफोरा मिलायलायामोन। दा बेखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बोसोरारि टार्म्सजों मिलायनो थाखाय कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौबो खावलायनायलाय दा मैया थान्दै मेलनि गेजेरजों जोङो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु बोसोरनि टार्म्स बे टार्म्सखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों गोरोबनायनि थाखाय 3 बोसोर जों खालामना लादों थामहिनबा बोसोरसे जोङो एक्सटेनसन खालामनानै लानाय जादों। दा बेखिनिखौनो बुंनानै
गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।